ओइ मिरा मिरा ओरै ओंखारबोलाय मिरा ओंखारबो ओरै मामोन मादै गोसोआव दंना गैया गासै मास मोनबेसे जाखो माबा मादै फोरमाया बे मासखौ जोबहोनो होनबावदों बे मासावनो आरो बोसोरसे जाबावसै नोंसिना सोर मालिकआ बेफोरबायदि भाराथियाखौ दोनगोनहाय रावबो दोननाय नङा बेफोरबायदि भाराथियाखौ दोनबाय थानो हायाहाय होनो हायाबा होनो हाया दानो ओंखारलांदो नोंसोरल' नङा भाराथियाया मेरला दङ अना नङा सिगांनिफ्रायनो अनबोबायना बेसेथो अनबावनो थांदो थफ्ला थफ्लि लानानै बांद्राय अनजाबाय थायाहाय